बे समाव आंनि खाथियावहाय दङ मिस दैजि बसुमतारी बियो दिनै बड'लेण्ड जिखिनिखि किड्स फेशन शो बावहाय चिफ गेस्ट हिसाबै ना मिसआ जजआवबो चिफ गेस्ट एन्ड जाज हिसाबै बाहागो लादों दा दिनैनि जेनाखि हाबाफारिखौ मानि थाखाय खुंदों बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा बड'लेण्ड फेशन श'खौ औ शियर खुलुमबाय रायजोफोर दिनै बे श'आ जोंना सेकेन्ड सिजन आवगोल लास्ट इयाराव जोङो फर्स्ट सिजन जादोंमोन आरो नैबे सक्सेसफुलि जों सिजन 2 अर्गेनाइजेसन खालामदों एन्ड रिजन बिहाइन्ड मानो होनबा जों गावनि इयुथफोरखौ बिराद आपग्रेड जानो लुगैयो नट अनलि स्टाडिजआवहाय बाट अल्सो इन फेशन लाइन फेशन बुस्थुआ जे मा फेशनाव खालि मोजां देलायनांगौ बा मोजां नुनांगौ बेल' नङा आइकिउआबो आपग्रेड जानांगोन माहागो डिफरेन्ट जायगानि बा डिफरेन्ट बुस्थुनि नलेज नांगौ माबायदि बिहेव खालायनांगौ स्पेसिफिकलि जोंनि फेशनावहाय ग्रुमिंखौ बांसिन इम्परटेन्ट होनाय जायो थारमाने जोंखौ फोरोङो कि जों माबायदि बिहेव खालायनांगौ माबायदि रायलायनांगौ गिदिरजों बोरै रायलायनांगौ उन्दैजों बोरै रायलायनांगौ थ' बेफोरबायदि ग्रुमिंखौ जों मोनो जोंनि बिहेभियरनि थाखाय एक्सुवेलि बे सबसे गिदिर सिख आरो ना थ' ओंखायनो जोङो बे कम्पिटिसनखौहाय खालामदों ताकि जोंनि बड'लेण्डआवबो गोबां इन्टारेस्टेड गथ'फोर दं जाय माने प्लेटफर्म मोनैनि थाखाय बिराद माने कनफिउजनावहाय आगान होनो सानबाबो हाया ओंखायनो जों सुदर्शन एन्टारटेनमेन्टआ बे श'खौहाय लाबोदों द लेजिट श'खौ लाबोदों जेरावहाय स्टुडेन्टसफोरा लेजिट श' मोननानै मोनसे मोजां प्लेटफर्म मोननानैहाय फिउचारावहाय आगबारिलांबाय थादों बेनि थाखायनो बेसेबां बैसोसिम लादों ओमफ्राय दा ओरैनो बे लास्ट इयारथ' जोङो जेनेबा उन्दैफोरनि मोनसे एन्ड गिदिरफोरनि मोनसे बयसखौ आं बारा बुंनो हाला आंनिबा उन्दैफोरना 5 बोसोरनिफ्राय 15 बोसोरसिममोन एन्ड गिदिरफोरना 15 बोसोरनिफ्राय आरो थांबाय थाबाय खिन्थु एबार जोंनि श'खौ 3 बाहागो खालामबाय किड्स टीन एन्ड गिदिरफोर मिस्टार एन्ड मिसेसखौ बुङो थ' मोनथामावहाय डिस्ट्रिबिउट खालामबाय थारमाने खोथाया जाबाय मा लास्ट इयार जोङो टीनजोंहाय एन्ड मेइन जे मिस्टार एन्ड मिस दंमोन बिसोर जोंखौहाय ज' दोन्दोंमोन थ' बै टाइमावहाय माने सोरबा जाय उन्दैफोर माने कम्पिटिसनखौ खालामनो हायाखै माने कम्पिट खालामनो हायाखै मानोबा गिदिरफोरा अलरेडि रोंखाजोबनाय बा बिसोर माने मेचियर्ड आरो ना थ' बिसोरनाव नलेज बांसिन दङ ओंखायनो जों बेखौहाय मोनथाम बाहागो खालामदों ताकि बुस्थुआ मोजाङै जालांबाय थादों बेनिखायनो किड्स एन्ड टीन ओमफ्राय मिस्टार एन्ड मिस गिदिरफोर जेखौ जों गिदिरफोर बुङो आरो ओमफ्राय जेन'बा बे हाबाफारियाव माबा मोनसे बान्था होनायनि बिदि मोनसे खालामदों नामा जेनेबा बे श'खौ देरहाबा पार्टिकुलार मोनसे प्राइज मानि मोनगोन आरो लोगोसे सुदर्शन एन्टारटेनमेन्टजों 1 इयार कन्ट्रेक्टआव थागोन जेरावहाय सुदर्शन एन्टारटेनमेन्टआ माबा श'स लाबोगोन फेशन विक्स लाबोगोन फेशन विक गाबोननो जानो नागिरदों जोंना फेशन विक फार्स्ट बड'लेण्डआव फार्स्ट फेशन विक जानो नागिरदों स' बे फेशन विकखौहाय सुदर्शन एन्टारटेनमेन्ट खालामगोन स' बेबायदिनो सुदर्शन एन्टारटेनमेन्टआ 1 बोसोराव शुट्स लाबोबाय थागोन अपरचुनिटिस लाबोबाय थागोन स' विनार्सफोरा नट अनलि दिनै बाट 1 बोसोरनि थाखाय फैनाय 1 बोसोरसिम बिसोर अपरचुनिटिस बे सुदर्शन एन्टारटेनमेन्टनिफ्राय मोनबाय थागोन आरो लोगोसे जोंनि विनार्सफोरा मेगा मिस नर्थ इस्ट एन्ड मिस्टार नर्थ इस्टआवबो थांगोन मिस्टार मेगा नर्थ इस्टआवबो थांगोन गावनि कम्पिटिसनखौहाय आरो स्ट्रं खालामनो आरो खिन्थु जोंनि कन्टेस्टेन्ट्सफोरा माने अडिसन होनांलाया जाय देरहागोन बेवहाय बिसोर अट'मेटिकलि सिलेक्ट जाखागोन थ' बेखायनो जोङो गिदिर डिरेक्टरखौ लेंहरनाय जाबाय खिन्थु जोंनि टारगेटआ मा जों आरो नेसनेल डिरेक्टरखौहाय फिउचारावहाय रिकुवेस्ट खालामगोन जोंनि श'जोंहाय लिंक जानो थाखाय जोंनि विनार्सफोरा बेवहाय देरहाखांनानै डाइरेक्ट नेसनेलाव थांनो हायो आरो बेनि थाखाय जेखौ आं सोंनो नागिरदोंमोन मिस दैजि बसुमतारी बुंखाबाय दा आं नैखौल' लास्ट कुइसन सोंनो नागिरबाय सोंनायथ' होनजाला बेखौ थारमाने दानि जायफोर जाखांफुनाय बिदिनो जायफोर गोबां मडेलार फैनो दहाय नोंथाङा एसे सिगां बुंखाबाय माबायदि थुलुंगा हरगोन बेखौ जेनेबा नोंनि साइडनिफ्राय माबायदि फैजानो लुगैयो आं खालि बेखौल' बुंनो सानो कि गावनाव मोनसे बिसास दोन बिसासानो जाबाय जिबनाव मोनसे फुल बायदि जेराव बिसास दङ बेवहाय सेस दंखाजोबखायो स' साहस आरो बिसास बे मोननै बुस्थुआ थाबा जिखुनु मडेलिंल' नङा जिखुनु बुस्थु जेखौ जोङो मोननो लुगैदों जेखौ जों हास्थायनो लुगैदों बेखौ जों मोननो हागोन स' आङो खालि मोनसेल' बुस्थु बुंगोन खस्थ' खालाम डेडिकेसन हो आरो जेननायाथ' जेरावबो जेनखायो खिन्थु सोरबा गिभ आप खालामो सोरबा माने जानाय नंला मानाय नंला बिदि बुङो गिभ आप दा खालामसै नोंथांमोना जुदि बिराद मोनसे डेडिकेटेड आरोना बे लाइननि थाखाय गोलैगोन आंनो गाव मेल्लाफोर गोलैदोंबाबो आं गसंनानै आंनो नांगौ आं खालामगोन आं गावखौ पलिश खालामगोन होननानै आङो दिनै बे
लेभेलावहाय सफैबाय गोलैनाया गोलैखायो बयबो खिन्थु गसंनो रोंनांगौ आरो गसंनायजों लोगोसे बेखौ साननांगौ जे बे गोलैनाया गोलैनाय नङा बे गोलैनाया आंनि सिकसो बेजोंहाय दिनै आं मोनसे बुस्थु सोलोंगोन कि बेखौ खालामबा माने जे बुस्थुनि थाखाय गोलैदों बे बुस्थुखौ फिउचाराव आं रिपिट खालामला आरो एबार आं बेखौ पलिश खालामगोन स' बेबायदि डेडिकेसन मोनसे थानांगौ डेडिकेसन थाबानो जायो आरो जेबो गैला ओमफ्राय नैबे मोनसे बाथ्राखौ एसे बुंखाबावदो थारमाने ओरैबायदि जायोना सोरबा सोरबा ओंखारनो नागिरो आरो ना फैनो नागिरबाय बाट सोरबाया बेखौ डिसइन्टारेस्ट खालामना होयो आरो ना बिदियाव थाङो नामा बिदियाव थांनानै मा खालामना नों गावखौ लाइबा मा जागोन बिदि होनो दा बेफोरबायदिखौ मा बुंगोन आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामो जुदि नोंथांमोना जुदि गोसो दं आगैमोन जाय उन्दै जा बा आंनि एजनि जाय मडेलिंआव बिराद इन्टारेस्टेड नोंनाव जुदि गोसो नों जुदि खालामनो लुगैदों बा नों जुदि माने लुगैदों आरो ना कि आं आगान होना नायनोसै मा जागोन मा जाया प्लिज गो अन मालायनि खोथा लानानै जेबो लाब गैखाया ओरैनोबाबो मानोबा फरायनायावबो जोंनि बिमा बिफाया बुंखायो कि इन्जिनियार जा डक्टर जा खिन्थु सोरबा सोरबा लोगोफोरा होनगोन नों इन्जिनियाराव समायनाय नङा नों डक्टराव हानाय नङा बिदि थ' माने मानसिफोर बोख्लायनाय थाखायो जेरावबो थाखायो स' बे लाइनावबो दंखायो अभियासलि खिन्थु सोरबा सोरबा दङ अभियासलि जाय मडेलिंखौहाय मोजां नोजोरजों नाया खिन्थु बे बिसोरनि नोजोरसो बिसोरनि नोजोरसो जायफोर बेवहाय साक्सेस जादों बिसोर साक्सेसफोरखौ आरो गोबां गिदिर साक्सेस आरो एचिभ खालायगासिनो थ' बेनो आन्सार स' नोंगौ दिनै मिस दैजि बसुमतारिया थार बाथ्राखौ बुंदों सैथो बाथ्रा नों जेखि आइडियायावनो दावगानो लाया मानो मावनो लाया मानो माखासे नोंखौ जेनेबा एसे मा होनना बुङो बेखौ एसे खेंसालि नोजोर नायग्रा थायो सोरबा नोंखौ सापर्टबो खालामो थुलुंगा होयो दा बेवहाय नोङो जाहैबाय मा बे मिस होननाय बायदि नों गावनि गोसोआव गोरा लानानै सिगां फारसे थांबानो नोंखौ रावबो होबथानो हाया सानसेबाबो नोङो जै जागोन मिस दैजिनिफ्राय नैबे बाथ्राखौ मिथिनो लुगैबाय एसे सिगांसो आब'रियानि इउटुब चेनेलाव फैदों लिंसार एक्टरजोंहाय सिरियै मोनसे एलबाम गादों बे ओरैनो मा जेनेबा स्टेटआव गाया ना आउट अफ कान्ट्रियावबो गादों नामा जोङो बेखौ मोनसे कान्ट्रियावल' लानाय जादों बे जाबाय थाइलेण्डआव बेंक अफ थाइलेण्डआव जों लादों सेस लकेसन शुट्सखौनो बैहाय लाजोबदों लोगोफोर बुंनो हायो कि सानथाम सानब्रै लादोंदां सोरबा बुंनो खिन्थु जों साननैयाव फोजोबदों शुटखौ साननैयावनो दिन रात खस्थ' खालामबाय टीमाबो दिन रात खस्थ' खालामबाय जेब्ला शुटिं जेब्ला शुटिं जानांगौ अब्ला शुटिं जाबाय जेब्ला आर्टिस्टफोरा रेस्ट लाबाय अब्ला टीमा बाहेरायाव थांदों जायगा नायनो मेरला बुस्थु आरोना थ' साननैयावहाय जों माने रावबो उन्दुनो हायाखै आनलेस जोंनि शुटिंआ कमप्लिट जायाखै जों मोजाङै माने साननोनो हायाखै आरोना कि रेस्ट लानोसै जों मोनसे खामानिनि थाखाय थांदों मिउजिक भिडिअनि थाखाय थ' बेखौ फोजोबा हसै जों रावबो सान्थि मोनाखै जेब्ला शुटिंआ जोब्बाय अब्लासो जों बयबो ज' मिलि खुसि रंजाबाय आरोना खिन्थु शुटिंआव बिराद इन्जय खालामदों टीमानो जा आब'रियाथ' बिमा बायदि बिराद अनो आब'रियाया थ' आब'रियानि ग्रुपाव थाबा मालाबाबो फिल जाया कि एक्टर बा एक्ट्रिस बा नों आर्टिस्ट ओरैबायदि फिल जागोन जेनेबा नों बेनिनो फिसाजो आरोना बेबायदिनो स' जों इन्जय खालामदों लाकिलि बयबो मोजां मोनदों शुटखौहाय जोंनि साक्सेसआ बिराद मोजां फ्रुट मोनबाय स' या जोबोद गोजोननाय मोनखादों ना बिराद गोजोननाय मोनदों माने बिराद अनसायदों रायजोआ ओरैबायदि अनसायदों आंनि फार्स्ट टाइम इन्टारनेसनेलमोन जों ज' थांदोंमोन आं बेंगलर दंमोन खिन्थु आब'रिया मोना बेनिफ्रायनो गुवाहाटि एयारपर्टनिफ्रायनो कलकातायाव थांबाय कलकातायावसो लोगो हमलायदों जोङो आंनि पासपर्टआ आब'रिया मोनाव दंमोन माने होनाय जादोंमोन बे भिजानि थाखाय आरोना मेरला समनिफ्रायनो प्रिपारेसन खिन्थु बे कभिड प्रट'कल्सनि थाखाय जों हायाखैमोन आरोना जेब्ला एसे थान्दा जाबाय सिचुवेसना माने क्वारेन्टाइन थानाङासै बाहेरायावथ' बिदि रुल दङ आरोना जेब्ला एसे थान्दा जाबाय अब्ला जों लाहैबाय शुटिंखौ साननैयावनो फोजोबनानै आरामसे मिनि खुसि फैबाय आं मोनसे इन्टारेस्टिं माबा सोंनो लुबैबाय बे शुटिं लानाय समाव माबा मोनसे एसे इन्जयमेन्ट माने फान मोनसे एक्सिडेन्टफोर जाबाय बायदो नामा माने जाथावा खालामबाबो जाथावै मा मोनसे जेनेबा जायखौ नों गोसोआव दा खोलैबाय थादों आरोना बिदि दंबाय नामा बेबायदिथ' मेरला दङ लाइक आनकाउन्टेबल बाट जेखौ माने आं शेयार खालामनो लुगैयो आरोना जोङो मोनसे पार्सनेल भेन लादोंमोन शुटिंनि थाखाय अब्ला जोङो शुटिं खालामबाय थानायाव नट शुटिं खालामबाय थानायाव अब्ला जों थांबाय थानायाव आब'रियाया जोंनि डिरेक्टरखौ सोंबाय आरोना कि मोनसे रिल्स बानायनोथ' होननानै आरोना थ' लिंसारा बे
बे टाइमावहाय इन्ट्रेस्टेड लायाखैमोन ओरैनो साइडआव जिरायदोंमोन ओमफ्राय जोङो बयबो खालायबाय थाबाय आरोना रिल्सखौ बानायबाय साडेनलि बियो भिडिअनि गेजेराव फैनानै माने गावखौ नुजाहोबाय आरोना थ' बे बुस्थुआ ओरैबायदि फानि नुदों मानसिफोरा सानगोन कि बे बेवहाय फाव खालायदों खिन्थु आसलाव बे फैफ्लांनायसो बे फैफ्लांनायसो खिन्थु बे उनाव खोन्थाबाय आरोना कि आंनि टारगेटआ बिदिनोमोन आरोना एसे इन्ट्रेस्ट खालामनो होनना भिडिअ बेबायदि जोङो मोनसे लकेसननिफ्राय आलदा लकेसनाव थाङो खिन्थु गेजेराव जोङो गारि सिङावनो बिराद बिदिनो भिडिअस बानायो रिल्स खालामो एयारपर्टआवबो जों बिराद माने रंजाना फैदों आंनि बिराद मोनसे बिउटिफुल मेम'रेबल टाइममोन आरोना बेबायदिनोसै थेंक इउ